हेलो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव खेबसे नुजाफैनाय जाबावबाय आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोननानै नायो नोंथांमोनखौ आंनि चेनेलनि जुगिदि बरायनाय थाबाय आरो बयखौबो बेलासिनि गोजोननायखौ बयनोबो जासिनाय थाबाय। दिनै बावैसोनि सिगांनो जोङो खोनाबाय थादों माखासे जे जाबाय थानाय जाथाय जाय जाथाया दिनैहाय जोंनि BTC आवनो दिनै गोसारनानै दङ आरो जाय जाथायखौ लानानै दिनैहाय दुंहाव थासारि बावैसो सिगाङावहाय आंनि प्रिभियास ब्लगाव नुदों नोंथांमोना जे मालिबिटा आरो आनन्द बे मोननै जायगायावहाय माखासे जाय दुथांफ्रा दिनैहाय माखासे न'खरफोरखौ धुमखि होनानै एबा थाखा फैसा लुथिनानै बिथांमोना लानानै थांदोंमोन। दा बिथांमोनखौ पुलिसनिफ्राय लासैनो बिसोरखौहाय इनकाउन्टार खालामगासिनो दङ आरो फैनानै दिनैहाय जोङो मिडिया थ्रुयैहाय नुबाय जे माखासे NLFB निफ्राय जे डिस्चार्ज जानाय डिस्चार्ज जानाय जोहोलावफ्रा दिनैहाय गामियाव थानो बानानै एबा न'आव थानो बानानै जे बिथांमोना मोनसे संगठन दानाय बायदि जोङो खोनाबाय थादों जोङो मिडिया थ्रुयैहाय। खिन्थु जोङो बेराफारसे जोङो बुंनो हायो जे दानि जुगावहाय सोरबाया जुदि संगठन दायोब्ला सोरबाया जुदि गावनि अर्गानाइजेसनखौ दैदेननो थाङोब्ला बेबायदि खालामनायनि गेजेरजोंहाय जोङो मालाबाबो संगठनखौ जोङो खालामनो हाया। आरो बेराफारसे जोङो मिथिबाय जे माखासे सेंग्राफ्रा दुथां आखुनि मानसिफ्रा दिनै गावनि न'खरफोरखौ जुदि नायोब्ला जोङो थोजासे जोङो बिथांमोननि दोहोनफोरखौबो जों नुनो हायो। जेरै चिरांनि जोहोलावफोरखौहाय आङो नुदों जे माब्ला बिथाङा NLFB थांखो बिखौ आं उन्दैनिफ्रायनो सिनायो आरो उन्दैनिफ्रायनो मिथिगौ बिथांनि न'खरखौबो आं मिथिगौ जे गासैबो थाखा फैसा दंजोबो नाथाय मानि जाहोनाव बिथांमोना बेबायदि दिनैहाय समाज बेरेखा हाबा मावदों आरो बेखौ जोङो मोनथिना लानो आरो जोङो माखासे दुख सुख रायलायगोन। आंजों दङ देरहासात इस्लारि नोंथांखौ आंनि चेनेलावहाय बरायनाय थाबाय। माखासे खोथाफोरखौ आङो देरहासातजोंबो रायलायगोन आरो बे समावनो आङो लोगो मोनदों आंनिनो ब्रादार उफ्रि दैमारि बिथांखौबो आङो आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। जोङो स्पेशेलि जोङो डिसकासन खालामग्रोनि जे फार्स्ट अफ अल जोङो नैबे दानि थासारि जे माखासे डिस्चार्ज जाबाय होनना बुंदों ओमफ्राय माखासेया जोंखौ डिस्चार्ज खालामनायनि उनाव न'फ्राव थायोब्ला मोजां जागौमोन खिन्थु जोंनिफ्राय नङा मानो बेबायदि दाखु माने बेबायदि खामानि मावनांगौ बेरेखा मावबाय थादों जों बेखौ फंनैसो नोंथाङा मा बुङो? दा बिथांमोना जोङो थांनाय माखासे समफोरावहाय NLFB निफ्रायबो जोङो क्लियारिफिकेसनखौ मोननो हादों जे बिथांमोनखौ डिस्चार्ज होनाय जाबाय 16 जन ना 17 जन। दा डिस्चार्ज होजानाय लगे लगे बिथाङा 6 फायराव दङ होननानैबो 6 फायराव थानो नाङा बिसोरो डाइरेक्ट सारेन्डार जानांगौमोन आरो आंनि साननायनिफ्राय। बै समावहाय जेब्ला जोंनिया NDFB-आबो 6 फायराव दङमोन बे 6 फायराव थानाय समावबो सोरबा बेबायदिनो सारेन्डार जाहैदोंमोन। थिग बेबायदिनो बिथांमोनाबो सारेन्डार जानानै थायोब्ला बिथांमोननि थाखाय जेबो प्रब्लेम जानाय नङामोन आरो। खिन्थु बिथांमोना 6 फायरावनो दंखायो जोंखौ डिस्चार्ज होबाय जों पाब्लिक फ्रिडम जाबाय होननानै बिथांमोना गामियाव थाफैनायनि उनाव बेबा मा टेकनिकजोंहाय बिथांमोनखौ नागिरफिननाय जाखो बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्लाथ' जोंखौ नागिरफैदों जोंखौ डिस्चार्ज होखांनायनि अखानायैनो बेलासियाव जोंखौ नागिरफैदों होनना बिथांमोना ओंखारबोनाय समावहाय दिनैनि दिनाव बिथांमोना फोरमायबाय। दा सिगाङावनो बिथांमोना आफादनिफ्राय डिस्चार्ज होजानाय लगे लगे बेखौ अलरेडि सेन्टिमेन्टआव थानांगौमोन जे जोङो मोनसे संगठनाव दङ हाथियार दैग्रा आर्मस स्ट्रागोलावहाय जोङो दङमोन ओमफ्राय जोंखौ दा डिस्चार्ज होबाय जोङो मोनसे सारेन्डार जानानै थानांगोन पाब्लिक फ्रिडम नांगौब्ला आरो दा बिथांमोना बेखौ मावालासिनो खारलाबायबाय आरो बिनि गेजेरावहाय जेन'बा बिथांमोनाथ' बुंदों जों बेबायदि नङा जोंखौ फानदायदोंसो जों खुनु दाखाथि खालामनायाव जोंनि हात गैया होननानै बिथांमोना गावसिनि खुगाजोंनो बुंदों। बेसेबां सैथो आङो बेखौ बुंनो थाङा खिन्थु बाथ्राया जाहैबाय मा बिथांमोननि नामावनो जे बैफोरखौ गावथारनाय जाबाय बुथारनाय जाबाय दा बिथांमोनखौबो बेयावनो जाबसिनखासिगोन जोङो बेखौ अलरेडि मोनथिखागौ आरो। दा बाथ्राया बेनो जे बिथांमोना फैनानै जुदि मोजां रोखोमै गफिनोब्ला बियो जोंनि थाखाय मोजांनि बाथ्रा। मोजां खिन्थु बाथ्राया जाहैबाय मा जोंनि माखासे दल संगठननि गेजेराव मोनसे मोजां थासारि बा मोजां सालायनाय मोजां लिडारफोरनिबो खमिबो जानो हागौ। माखासे किसुमान बाथ्राफोरखौ बुङोब्ला सोरनिबा थाखाय गाज्रिबो उसुबिदा जाहैनो हागौ खिन्थु जोंनि स्पेसियेलि पाब्लिक हिसाबै साननायाव बेनो
बेखौनो जों साननानै लायो जे माबा मोनसे खमि दङ जानांगौ बिनि थाखाय बेबायदि जालांगासिनो दङ हयथ'बा बिथांमोननि एडभाइस होनायफोरानो गाइड खालामनायानो खमबो जानो हागौ माने आं बेखौ साननानै लायो दा बेफोरबायदिनि थाखायनो दिनै जोंनियावहाय माखासे सुबुंफोरा थैनांगौ गैयामोन अब्लाबो थैनो गोनां जाबाय बेनिखायनो फैबाय थानाय समाव आं बेखौनो आपिल खालामनो सानो जे बेबायदि मिसआन्डारस्टेन्डिं जालायनो नाङा जाहाथे बेबायदि भुल बुजाबुजि जालायनानै बेबायदि जारलाया आरो नेक्स्टआव जुदि सोरबा दिसास होजायोब्ला डाइरेक्टलि बिथांमोना पुलिसजों सारेन्डार जानानै गावनि न'आव थायोब्लानो जाबाय अब्ला जेबो गिनांगौ गैया आरो बेखौसो आं फोरमायहरो दा देरहासारखौहाय थेंक इउसै आरो आंजों दङ जोंनि ब्रादार उफ्रि बिथाङा गोबाव सम हारिनि थाखायहाय मावबोनाय बिथाङाबो सानसे समावहाय केम्प सलायबोनाय जों बिथाङाबो एक्सपिरियेन्स दङ आरो बिनि गेजेरावनो आं ब्रादार उफ्रि दैमारिनिफ्राय फंनैसो माने दानि जाबाय थानाय सिटुएसन जाय सिटुएसना दिनै बर' समाजावहाय दुंहाव थासारि खालामगासिनो दङ आरो माखासे जोङो निउस मिडियाफ्राव नुदों जे माखासे मार्डार खालामनाय माखासे लुट खालामनाय माखासे बायदिसिना केसफ्रा जे 6 जन व्यक्तिफ्रा सारेन्डार जाफैदों निस्सय माखासे केसफ्रा दाखाथि सिखाव बायदिसिनाफ्रा बिथांमोनाव जाबसिननायखौ जोङो नुहुरदों दा आदाया मा बुङो फंनैसो बावहाय गोरोन्थिया गैया नङा दङ आं मोननै संगठनखौ एसे गोरोन्थि हमगोन पलिटिकेलखौबो एसे हमगोन आं पलिटिकेलावबो एसे गोरोन्थि दं ओमफ्राय NLFB बिथां गाज्रि मोननानै लाब गैया NLFB बिथांमोनाबो आं सिदा बुंखागोन जिहेतु बिदि प्रब्लेमा NDBनावबो जादों NDBनाव बिदि प्रब्लेमा सोलिबोदों आरोखि आं केम्पखौ गोबां बोसोर सालायबोदों उदालगुरि केम्पखौबो आं सालायदों सरकारनि जिहेतु NLFBनि गोरोन्थियानो जाहैबाय बेनो जिहेतु दाखालि डिसचार्ज होदों डिसचार्ज होदोंबा बिथांमोनखौ 18 तारिख ना बेसेबां तारिखआवसो बिथांमोना डिक्लेयार होदों दे केम्प प्रेसिडेन्टआ 18 तारिखआवसो होदों बिनि सिगांथ' 18 तारिखआवसो दिनै बिसोरो डिक्लेयार होनो सम मोनबाय बिनि सिगांथ' डिसचार्ज होदोंना होआखैना 29 तारिखआव मा जाखो ओरैहाय 30 तारिखआव मा जाखो 31 तारिखआव मा जाखो गोबां गेप्स जादों बेवहाय बिनि सिगांनो माबाखौ डिक्लेयारखौ होनांगौमोन होआमोनबा हयथ'बा बैफोरबायदि खामानिया जायाबो जानो हागौ ओमफ्राय बेयो एसे मिस्टेक जादों ओमफ्राय NDB आफादावबो बिदिनो गोबां समाव गोबावजों डिसचार्ज होदों होननानै बोसोरनै बोसोरथामनि उनावसो डिक्लेयार खालामो जे बे आफादनिफ्राय खारखाबायमोन डिसचार्ज बे 1 नाम्बाराव आफादनिबो गोरोन्थि जादों ओमफ्राय दादि नैबे दा गावथार जादों आं गावथार जानो लुबैयाखै बर' सुबुंखौ बर' सुबुं जोंहा सासे थैयोब्ला गोबां मानसि थैनायफोरबायदि खारन जोंनि बर'नि सुबुङा खम जानानै दङ गुबुन हारिया दिनै गोबां जानानै दं जों दिनै जायखौ बुङो जों बर'आ दिनै मेजरिटि होननानै बुङो बेयो नंखाय बेयो गोरोन्थि मेजरिटि जानानै दङ सोरबा मुस्लिमा BTC आव मेजरिटि जानानै दं बावहाय गभर्नमेन्टआ दिनै बे गोरोन्थिया बेनो सरकारनिया NLFBखौ बिथांमोनखौ दिनै सावरायनायाव मानो माबा खालामाखै इन्डिया गभर्नमेन्टजों मानो नारसिनाखै दासिमबो दिनैसिमबो मानो नारसिनाखै आं बेखौसो बुंगोन दिनैनि बे खुंथायाव थानाय गिदिरफोरा जेरैबायदि प्रमद गबिन्द बसुमतारिया सानसे समाव हाग्रायावनो थाना फैनाय फेरेंगियाबो दिनै सानसे समाव हाग्रायाव थाना फैनाय सावरायग्रायाबोथ' जेसेबां NDFBनि दिनैनि बे खुंथायाव दङ बिथांमोना हाग्रायावनो थाना फैजोबनाय गोजा बै प्रब्लेमखौ मोनबोजोबनाय गोजा मानो दिनै बिथांमोना बै सुबुंफोरनि बै NLFBनि जानानै मानो नारसिननो हायाखै गभर्नमेन्टआ आंखौ दिनै NLFBनि जादों होननानै आंखौ माबा मोनसे सानोबा बे बिसिनि खोथा खिन्थु आङो गेजेरनि जानानैसो बुंदों बेखिनि बाथ्राखौ नंगौ बिदि आरोखि आं बेखिनि खोथाखौ बुंगोन माने जोङो सिन्था खालामनांगौ जुदि NLFB बिथांमोनाखौ जुदि दासिमबो बेबायदि केम्पआवनो दोनबाय थायोबा गोरोन्थि जागोन रायलायनायबो जेबो आपडेट जानाय नुवाखै ओमफ्राय दासिमबो माबायदि बेबस्था दं बिथां प्रेसिडेन्ट मोनाबो मिडियानि थ्रुयैहाय बिथांमोना जोङो फोरमायाखै बेखायनो जोंबो सिन्था खालामदों एस ए पाब्लिक हिसाबै निश्चय सरकारा गोख्रैनो बिथांमोनजों रायलायनांगौ जेन' बिथांमोननि केम्पनिफ्राय डिसचार्ज जालायनो मोना आरो ना केडार्सफ्रा मालाबाबो डिसचार्ज जालायनो मोना आरो बेसेबां दङ NLFBफ्रा 400 जन दङ 400 जनल'सो बेखौथ' केम्प मेनटेन खालामनो हायो खिन्थु खारना मा बेखायनो आंबो खावलाय गभर्नमेन्टनिसिम आरो जोंनि मानगोनां प्रेसिडेन्ट सोर दङ बिथां लिडारमोन नोंथांमोना केम्पखौहाय आलो गोजोनै
नोंथांमोना जोथोन लानांगौ आरो माब्लाबाबो नोंथांमोननि गथ'फ्रा केडार्सफ्रा जुदि डिसचार्ज जानांगौब्ला नोंसोरो बाय अरेलि काउन्सिलिं आं बे मोनसे खोथाखौ बुंगोन नों जि खोथाखौ बुंनो नागिरदों दा हमनानै ला एनडिएफबिनि आफादनियाव मिस्टेकआबो जादोंमोन बै समाव जेब्ला केम्प सालायो आं सालायदों जोंनि केम्पआव ओरैबायदि प्रब्लेम जादों जानायनिथ' जेबो प्रब्लेम गैया खिन्थु फेमिलि मेनटेन खालामनाय न'खरनि जानाय लोंनाय थानाय गासैबो खस्थ' जादोंमोन सेम बिसोरनावबो जादों दा बेफोरबायदिखौ एनएलएफबि आफादनि जेसेबां प्रेसिडेन्टफोर दा बिथांमोना बुङोबा गाज्रि मोननानै लाब गैया खारन बिथांमोनखौ आं बुंगोन बिथांमोना हायोब्ला एनडिएफबिनि जेसेबां लिडारफोर दं बिथांमोनखौ लिंहरनानै सावरायलाय गाज्रि मोननानै लाब गैया बिथांमोना खारन अनलि सानै बिथांमोना लिडार बख' बिथां ओमफ्राय जोङो बाथा मस्ट होननानै बुङो बिसोर सानैयानो ओमफ्राय आफादखौ बिसोरनो लिड खालामबाय थायो बिसोरनो आरो गासैखौबो मिन्थिजोबगौ जों बुजायलायनांगौ बुंलायनांगौ दरखार गैया खारन दिनैहाय बाथायाबो गोबां रोखोम सेक्रिफाइस खालामनानै फैदों सेनियरबो बिजों जोंनि एखे बेटस बिजों जों एखे समान ट्रेनिं लानाय एखे मेट्सआवनो जानाय मोनसे जायगायावनो जोङो 98आव धुब्रियावहाय जों ज' थालायनो मोन्दों बिजों बाथाजों बेफोरबायदि सेम आरो सेकेन्ड बेटेलियनावबो लोगो मोन्दों बांलादेशआवबो लोगो मोन्दों आं बेखौ बेफोरबायदि आरोखि हिसाबै बिथांमोनाबो हायोब्ला जोंनि अनगायै जोंखौ लिंहरनांगौ बे खोथा नङा जोंनि सेनियरफोर दं बिथांमोनखौ लिंहर केम्पआव एसे मिथिं दावथिङाव बिथांमोनखौ ला केम्प आं बेखौ लुबैदों आरो डिसकासन खालामनांगौ आरो ना अब्लासो बै गथ'फोरखौबो हयथ'बा मोजाङाव कन्ट्रलाव थानो हागोन माने बिसोरनि निड्सखौ जोङो माबा मोनसे सुफुंनायजों आरोखि मानो होनब्ला मस्ट प्रबाबलि जोंनि एनएलएफबि केडार्सफ्रा जोङो फेमिलि जाखानाय बेकग्राउन्डनिफ्राय दा जोङो गोबांथार बिसयफोरखौ जोङो रायलायबाय जोंनि ब्रादार उफ्रि आरो देरहासार इस्लारि बिथांमोनाबो गावनि चेनेलावहाय माखासे इम्पर्टेन्ट रायलायनायफोरखौहाय होगासिनो दङ आरो दासो जाबाय थानाय लेटेस्ट जोङो निउस आपडेट मोनबाय थादों बेनिफ्राय बयबो बर' हारिया एबा जोंनि मानसिफ्रा गावखौनो मोजां परिबेसाव लाखियो होननानै आं आसा खालामबाय जाय बिथांमोना नायदों नोंथांमोनखौ हाजासे हामबायनोसै थेंक इउ